लाबोयो 50 थाखानि जरा आनो रुइखायोथ' रुइगोन ना रुइया रुयोब्रा मोखांखौ दादाखिब्रा दे ओइ रुइयाबाथाय भिडिअ'आव नुखागोन रुयोना नंगौ बे सेरसे औ दा लांफिनगोन बेखौ जाहैग्रोसै दा गोथावबा लांबावसै रा आनारसालाय हाइजेंआ गेवला गैला आं बेखौल' लाबोदों बानानै हाइजेंहाय ए बैथिं दङ ना बाजारा हाब जोगोनारालाय बेसेबां बेसेबांब्रा बेलाय गिदिरालाय बै गिदिरा माबा बेसेबां हरो 80 एसे खमायगोन ए मैखुना मोजां मोजां दंमोनलै हाइजेंआलाय हाइजें ना थारुना बेसे हरदों 50 थार हाब दामखौ बांसिन लाबायब्रा माथो सुटिंसो खालामदों दा सुटिंबो ब्रा बायगोनबो ना बायगोनबो ब्रा दाउबो लाफानांगौलै दाउबो लायदों दहायनो लाबोनांगौ नोंसोरो दाउखौ जानो बायला आं बेखौ थारुनखौ दा थांनायाव लांसैलै हा हाइजेंखौनो लानांसिगोनलै दा बावगोनसैलै बानलुआलाय बेसेबां हा 10 बानलुखौ मोनसे हरदो दा लांफिनगोनलै दा फैफिननायाव लाबावगोन जोगोनारा नैबे गोथाङालाय बेसेबां बेयो नैबेखौ बेसेबां बेखौ दाउजों जाहैसैसो नाब्रा दोनना लाबोखादों बुस्थुआ नंगौ बाजारा नोंसिना साइसथारलै औ दानो जायो माहायखागोन दानो जाखागोन बेसेबां जाखो होमबा आंना नङा नङा बेखौ लांगोन ना बबे गोथावसिन जागोन दानो जागोन 60 थाखा नंगौ नैबिदियालाय नंगौ बेगर लाजाबायमोन आरो बेयो मानसिफ्रा बिदि मोननैजों 20 थाखा फानो नालाय आंनिबो हिसाब खालामनानै मोनखायो नैबेलाय आलदा बे फिसासिन बे गिदिरसिनसो मा फिसा आरो ए फिसासिन बबे फिसासिन जायखिया मोनसे लानोसैलै होमबा बेसेबां जायो गोथावखौल' हरदो गोथावआ नैबे नंगौ ओइ बारा गोबाव जाखायाना आयौ आयौ ना थारुना बेसेबां होदों 50 थाखा र' आंखौ दोनना फैग्रोनो र' दाउआलाला
बिनि 20 थाखा आरो 50 थाखा लादोरा नंगौ अबेथिं नोंसिनि बागानालाय ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांगोनलै उइन्ड' दा नै बियो जै गोथाव नङाबाथाय गोदैसिना अबे जागोन रा गोदैसिना बासिना हरदोलै नै बियो बागाना बैयाव होद बागानाव खानानै लायबा साबसिन जागौमोनलै बेखौ लानोसै ना नाय बासिलायदों मोनसे बेखौनो लादों होनबालाय दामखौ एसे खम लादो लेबनानै लाखानोसै नामा लेबना हरखादोलै सिखा गैया मा गैया जारलासो जागोन दा बे गायबा होगोन नामा लाबोलाय गायनां न'आव मोननै सट जायो माथो फिथाइ थाइबा नोंसिनो फानफिनसै रा बैखौ खर' गैयै हालै दा बिदि दं माथो जायखिया हादो लांनो नागिरदोंमोन दामा माथो नोंसिना बुरजा बुरजाथार गोगोम लायो सिखाया दंखायो प्लास्टिक दंखायोलै ना संख्रि सारबा मागोनलै संख्रि नांला ना औ बानलु गुन्दै दं गोदै माथो